मा खारनाव मानो दिनैनि तारिखाव बे जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव थानाय बे हाखौ मानो 3600 बिगा गाहाम मानो आदानि कम्पानि मानो गथायनो थांदो फेरेंगामोन बायदि मानसिया बे गबिन्द बसुमतारिमोन बायदि मानसिया मा खालामदों मा खालामाखै गासैबो रायजो राजाफोरा नुजोबो नङा होमबा जालामायाव ओंखारनानै न'निफ्राय ओंखारबोनो जाया लोङा मानो गांनाय उखैनाय गारनानै सोरबा आदानि कम्पानि मानो 3600 बिगा हा होनो दिनै थांगासिनो दङ। Oh my God. बे फेरेंगा ना मा होनना बुङो बै माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथाङा माने हब्रा बुंबाय थायो माने हाग्रामा महिलारि सारनि सरकार सालायनाय समाव असान्तिमोन ना सैथो बाथ्रा बेखौथ' जों बयबो रायजो राजाफ्रा बयबो नुदों नङा होमबा सुक्ति जानाय समनिफ्राय जों आराम्भ जुदि खालामोबा हा आरो अख्रांनि माने डिफारेन्स दङ। हाग्रामा महिलारि सारा 2003नि 10 फेब्रुवारियाव जि सुक्तिखौ खालामदोंमोन बिटिसि सुक्ति बे बिटिसि सुक्ति खालामनाय समाव हाग्रामा महिलारि सारा बे बिटिसियाव थानाय 26टा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि माने जातीय संगठनफोरनियाव सोंनानै सुक्ति खालामदोंमोन। बिनि उल्थायै जे थांनाय 2020नि जि 27 जानुवारि जि माने बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टआव बिनि अपोजिट उल्था सावगारिखौ नुनो मोन्दों। प्रमद बर'आ एनडिएफबिजों जानो गोनां सुक्ति बे सुक्तिखौ गाव हाइजेक खालामनानै रावनावबो सोङा हसिया बे माने जि सुक्ति बे सुक्तिनि माने दफाफोर गावनि गोसो बायदि बानायनानै दिनै बर' रायजो राजाफ्रा बिनि फिथाइखौ भुगिनांदों। बेखौ रायजो राजाफ्रा बयबो रोखा नुनानै दं। दा बेनिखायनो दिनैनि तारिखाव बिटिसिनि बे 40टा समस्थियाव थानाय गासै रायजो राजाफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा बिपिएफ सरकारनो बा बिपिएफ दोलोनो भट होनानै हाग्रामा महिलारि सारखौ गादियाव जिरायनो थाखाय बयबो माने साखाफारा जानानै दं। आरो बिनि गेजेराव जों मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन बिथांमोना बुंनानै लाबाय थायो माने दिनैनि तारिखाव सान्ति फैबाय होनना बुंबाय थादों। सान्तिया बोरै फैदों असान्तिखौ सोर खालामोमोन बेफोर बाथ्राखौ बुंबा एसे गाज्रि खोनायो नङा होमबा सान्तिया बोरै फैदों आरो बे असान्तिखौ सोर खालामोमोन बेफोर बाथ्राखौ दिनैनि तारिखाव जुदि जों बुङोब्ला माने एसे गाज्रि खोनालायबाय। बे फेरेंगा ना मा होनना बुङो बै माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथाङा माने हब्रा बुंबाय थायो माने हाग्रामा महिलारि सारनि सरकार सालायनाय समाव असान्तिमोन होनना बुङो। असान्तिया सोर खालामदोंमोन बे हाग्रामा महिलारि सारा जेब्ला माने 17 बोसोर माने सासन खालामदों बे 17 बोसोर सासन खालामनाय समाव फेरेंगामोन बायदि मानसिया बे गबिन्द बसुमतारिमोन बायदि मानसिया मा खालामदों मा खालामाखै गासैबो रायजो राजाफ्रा नुजोबो नङा होमबा गासैबो रायजो राजाफ्रा नुजोबदो। दा बेनिखायनो दिनैनि तारिखाव रायजो राजाफ्रा एखेबारे स्पष्ट फैबाय थानाय समाव सोरजों थानानै माने भट होयोब्ला रायजो राजाया मुलाम्फा जागोन रायजो राजाया बेनिफिट जागोन बे खोथाखौ बयबो मोजाङै मोनदांनानै दङ। आरो बिनि गेजेराव मोनसे खोथाखौ जों बुंनांगोन बे सान्ति असान्तिनि खोथा बुंग्रा मानसिफोरा दिनैनि तारिखाव गावस्रा गादियाव जिरायनानै थानायनि उनाव गासैखौबो बावजोब्बाय। प्रमद बर' सारनि खोथाखौ जों दिनैनि तारिखाव जों स्पष्ट बुंनो हायो। जाय प्रमद बर' सारा दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम थानानै बर' जातिखौ गावनि खिथु उनाव लांनानै लोब लांफानानै आन्दलन खालामदोंमोन। बे आन्दलन खालामनायाव बर' रायजो राजाफोरखौ माने गिदिर बाथ्रा बुंनानै माने फोथायहोदोंमोन बिसास खालामहोदोंमोन जायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांमोननि उन थांनानै माने आन्दलनाव बाहागो लाफादोंमोन। बिनि परिणाम बिनि फिथाइखौ जों दिनैनि तारिखाव बे 5 बोसोरनि गेजेराव जों नुजोब्बाय। थांनाय बे 2020नि जि बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिथांमोना गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। बेयाव थानाय बे बिटिसिनि 4 जिल्लायाव माने डेभेलपमेन्टनि माखासे खोथा बिथांमोना बुंदोंमोन। गोदान माने माखासे फसंथानफोर बिथांमोना लाबोगोन होनना बुंदोंमोन। बै गावसोरनि खुगाजों बुंनाय बे गिदिर माने फसंथानफोर बे अनुस्थानफोरखौ दिनैनि तारिखाव बिथांमोना मोनसेबो माने बानायनो हायाखै। जोंनि खाथिनिफ्राय जों एग्जाम्पल होनना जों बुंगोन जों फार्स्ट सेरफां समस्तिनिफ्राय बिथिंजाय बानासुरनि नामाव माने गहपुरनि हलंगिसिम माने मोनसे राजा लामा बानायनो गोनांमोन। बे मा जादों मा जायाखै रायजो राजाफ्रा नुबाय। जोंनि खाथियाव थानाय बे रौतायाव अर्गेनिक इउनिभारसिटि बानायनो गोनांबो बबाव बानायखो उदालगुरियाव एनआइटि बानायनो गोनां दंमोन बबाव बानायखो भैरबकुन्द'आव माने इन्दिरा गान्धीनि नामाव ट्राइबेल इउनिभारसिटि बानायनो गोनांमोन आरो बेबायदिनो गोबां दङ बिटिसिनि बे 4 जिल्लानि गेजेराव। दिनैनि तारिखाव खिन्थु जों मोनसेबो दिनै मोगथाङाव जों महर नुवाखै। बेफोरखौ गासैखौबो गारजोबनानै जोङो दाख्लैबावनिफ्राय आरो माखासे जोङो जाथाय माने जोंनि माने जाथिया खहा जानाय खामानिफोरखौ जों दाख्लैबावनिफ्राय नुबावदों। बिनि गेजेराव दाख्लैबाव जों मोनसे जाथाय नुदों जाय जाथायखौ जों मालाबाबो खोनाफेराखैमोन नुवाखैमोन। खोनायोमोन जोङो माने आसाम सरकारनि गेजेराव मालाबा मा खयलानि सिन्डिकेट माबा दाउनि सिन्डिकेट माबा दाउदैनि सिन्डिकेट माबा सुपारि सिन्डिकेट बेबायदि खोनायोमोन जों। खिन्थु थांनाय खैदिनमाननि सिगाङाव प्रमद बर' सारनि डिपार्टमेन्ट इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय बिटिसिआव थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्डाराव बे 33टा कलेजनि गेजेराव बिजाब साप्लाइनि मुङाव जे 500 थाखानि बिजाबखौ पाइरेसि खालामनानै 15,000 दाम खालामनानै बबेबा दिल्लीनि बाहेरा मानसि बहिरागत मानसि सोरबा जेएन ब्रादार्स कम्पानिनो माने बिजाब साप्लाइ होनाय बिनि उदाहरणफोरखौ जों नुदों। दा बे माखौ बुजायनो थांदों बिनि गेजेरजों जोंनो रायजो राजाया डेभेलपमेन्ट जानायनि मा बाथ्रा बुंनो थांदों प्रमद बर' सारा बेखौ जोंनो माने रायजो राजानो स्पष्ट खोन्थानांगौ। आरो बिनि उनाव दिनैनि तारिखाव माने जों माने जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोना माने सान हर बेयाव माने राजा लामायाव ओंखारनानै न'निफ्राय ओंखारबोनो जाया लोङा माने गांनाय उखैनाय गारनानै
सोरबा आदानि कम्पानि माने 3600 बिगा हा होनो दिनै थांगासिनो दङ बेयाव थानाय बे बर' रायजो राजाफ्रा गोदो गोदायनिफ्रायबो रायजो जाबोदोंमोन बेयाव थानाय बे रायजो राजाफ्रा आइ आफामोना दिनै माने न'आव माने उन्दुनाय गैया जानाय गैया लोंनाय गैया असान्थि माने बे लामायाव ओंखारबोनानै दिनै आन्दलन खालामनो गोनां जादों बिनि सायाव दिनैनि तारिखाव प्रमद बर' सारा मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै बेखौ रायजो राजाफोरनो बिथांमोना स्पष्ट बुंनांगौ मा खारनाव मानो दिनैनि तारिखाव बे जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव थानाय बे हाखौ मानो 3600 बिगा गाहाम मानो आदानि कम्पानि मानो गथायनो थांदो बे बाथ्राखौ बिथांमोना स्पष्ट बुंनांगौ सरकार जोबनोसै समाव थामसा जोबनोसै इलेक्सन जानोसै फैगोन सेप्तेम्बर दानाव नङा होमबा बिनि गेजेराव बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै आरो गिदिर गिदिर माखासे माबा बाथ्राफोर बुंबावो बेफोरखौ जों बुंबावला दा बिथांमोनखौ आं खावलायदों प्रमद बर' सारखौ खावलायदों बे 3600 बिगा हा जे आदानिनो होनो थांदों बेखौ बिथांमोना रायजो राजानो माने स्पष्ट बुंनांगौ